बे नुथाया जाबाय फिसाजोनि जाफुंसारनायाव बिमानि खुसिनि मोदै। उदालगुरि जिल्लानि माजबाद बिधानसभा बिएफसिनि बालादारि गामियाव मायारानि बसुमतारीखौ लानानै जोबोद रंजाखांदों। रंजानायनि जाहोना जाबाय बालादारि गामिनि मायारानि बसुमतारीया बावैसो सान सिगां फोसावनाय एपिएससिनि आनजादनि फिथायाव एपिएसआव 25थि जायगा आवग्रिनानै उथ्रिसारनो हादों। जायनि थाखाय गामिनि रायजोफोरा जोबोद रंजाखांनायजों लोगोसे गामिनि आगोमा फिसाजो मायारानि बसुमतारीखौ बरायो। जोबोर गोजोननाय मोनदों। दिनै आंनि खस्थ'नि फिथाइखौ आं मोननो हाबाय। सान हर फरायनायनि फिथाइखौ मोनबाय। बेनिखायनो जोबोर गोजोननाय मोनदों आं। यां जेनेरेसनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे खस्थ' खालामनांगोन, गोरा होननानै साननानै थाबा जानाय नङा। खस्थ' खालामनांगोन, सान हर फरायनांगोन। खालि जानाय, उन्दुनायाबो खम जाबावो। जानायावबो नोङो फरायनो गोनां जाबावो, बेबायदि जायो आरो। बिदिखायनो जोबोर खस्थ' खालामनांगौ जायो। एपिएससि होनोबा आर्ट्सनि साबजेक्टखौनो फरायनांगौ जायो। ओमफ्राय ओरैनो प्रिलिम्सआव मेथ्सबो थायो एसे, बे खालि क्वालिफाइं पेपार। बाखि माने हिस्ट्रि, जिअ'ग्राफि, पलिटि बेफोरखौनो फरायनांगौ। थ' आर्ट्स फरायनायफोरनि थाखाय जोबोर मोजां आरो इजि जाहैयो। थ' दानिफ्रायनो जायफोरा HS फरायगासिनो बा डिग्रि फरायगासिनो, बेसिक्सखौ क्लियार खालामलांबा मोजां आरो बिसोरनि थाखाय माने इजि जाहैगोन आरो जोबोद। गोजोननायथ' दं, जेनेबा बे आंनि सेकेन्ड टाइममोन। फार्स्ट टाइमावथ' आं इन्टारभिउसिम थांदोंमोन, खिन्थु जानो हायासै, मोननो हायासै। देग्लाय मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो। दा रायजोफोरनि अननायखौ मोनबाय थाबानो जाबाय। गोसोखाङोथ' बाबाखौ गोसोखाङो एसे, जेनेबा थानायमोनबा जोबोर खुसि मोनगौमोन बियो, बिदि साननाय दं आरो। बाबाया 2021नि मेआवहाय रुंसारि जालांदों। बिथांनाव बायदिसिना डिजिस दंमोन आरो बिनि सायाव कभिडबो जादोंमोन नालाय, बेयावहायनो रुंसारि जालांबाय बिथाङा। बाट खालामनानै नोंथांखौ दिनै साक्सेसफुल खालामनो हाबाय। गोबां दिनै मेगन मोदै रोखो रोखो गाबदों। खस्थ' खालामदों जोबोर आंजों। बेहाय थांलाय बेखौ मावनानै होलाय खालामदों। फार्स्ट टाइमाव एसे आंनि सायाव डाउट दंमोन खोमा बेहा, खिन्थु आं इन्टारभिउसिम सहैनायाव बिसास फैबाय आरो। थ' बे बाराव बे आंनि सेकेन्ड एटेम्पआव बिराद आंखौ माने मदद खालामदों, सापर्ट खालामदों आरो। फंबाया दा बिकम जोबसिगोन बेहाबो। दा गाव मा थांखि लायो बेयावनो आं बेखौ सापर्ट खालामगोन आरो। बिदि नङा जे नोंबो बेखौनो जाथारनांगोन, बिदि आं फर्स खालामा। गाव जि गोसो बेखौनो आं बेखौ सापर्ट खालामगोन आरो। बालादारि गामिया आंनि बहुद आंगोनि। आं बेहायनो जन्म जादों आरो जोंहा आदैमोना बेहायनो थाजोबो। बिसोरो जोबोद माने अनो आंखौ, आरो जोंहा आइखौबो जोबोद मदद होयो। बिदिखाय आरो गासै गामिखौनो माने आं साबायखर बावनो सानो आरो। थेंक इउ। बिफा शिबराम बसुमतारीया 2021 मायथाइयाव गोब्राब बेरामजों रुंसारि जालांनायनि उनाव न'खराव जेंना नुजाथिदोंमोनब्लाबो, नाथाय मायारानि बसुमतारीया गावनि थांखि एबा नोजोरनिफ्राय एसेबो दोरोदाखैमोन। जायनि जाहोनाव मायारानि बसुमतारीया गावनि हास्थायनाय बायदियैनो एपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हायो। मायारानि बसुमतारीनि बेबायदि जाफुंसारनो हानायाव न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलावनो रंजाखांनाय आरो थुलुंगाखांनाय थासारि फैयो। हाजासे गोजोनदों, माने बुंनानै फोजोबनो हायाखै। गामिनि रायजो राजाफोरादि आंनि फिसानाव गोबां अननाय होदों, बेनि थाखाय आरो बुंनो गोनां होननानै आं सानाखै आरो। सासे नामा दिनै बिफा थायोब्ला बिफानि महरा मा रुप लागौमोन दिनै फिसाजोखौ बेबायदि उथ्रिसारनायखौ नुयोब्ला? बेथ' जथेस्थ' गोसोआव फैदों। माने फिसाजोआ साक्सेस जानायखौ नुयोब्ला बेयो हालाय हाफाय जागौमोन होननानै आं सानो आरो खुसिजों। बेखौ मोनसे रंजानायनि सुखुनि मोदै होननानै आं सानना लाबाय आरो। माने अब्लाबो होननाय मोनसे बाथ्रा थायो, बिफा थानाय मोनब्ला आरोबाव आं बांसिन गोजोननाय मोनबावगौमोन आरो बेखिनियानो।
माखासे हिसाबैथ' गोजोननायाथ' दंखायोआनोसै खनले खनले बेखौनो बुंबाय थानाय जाबाय खिन्थु बेखिनियाव आं बेखौनो बुंगोन माने गासैबो बिमाफोरा गावनि फिसानि सायाव मोनसे फोथायनाय लानांगोन आरो गावनि फिसाया जि थांखि लादों बेवहाय हाजासे सापर्ट खालामनांगोन हाजासे मदद खालामनांगोन अब्लानो बे गथ'आ निस्सय साक्सेस जागोन होननानै आं सानो ओरैनो दा नोंथाङा सासे फिसाला दंबावो दानि फिसालानि बेलायावहाय फिसालाखौबो सानदों गाव ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव जि थांखि लायो बेखौनो आं साक्सेस खालामहोगोन होननानै आं फोथायनाय दङ बालादारि गामिखौथ' आं रोजा रोजा साबायखर बावो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि फिसाफोरखौ अननायनि थाखाय आरोबाव बालादारि गामियाव बेबायदिनो ओंखारबावथों आंनि फिसाजो बायदिनो आरोबाव बालादारि गामियाव ओंखारबावगोन होननानै आंनाव गोथौ फोथायनाय दङ आंनि फारसेथिंनिफ्राय बा गामि जानानै आरो आंनि फिसौजो जायो बियो आंनि आदानि थारमाने बियादै फिसानि फिसाजो आरो बे दा बे हिसाबै जों बहुद हाइ फाइ गोजोननाय बहुद गोजोननाय थारमाने जों बेफारि कागजे बायदिसिनायाव जों नुना मोनोमोन गुबुन हारिफोरा बेबायदि मोगा मोगि लानाय आरो बिदि डेभेलप जानायखौ बहुद फोरमायोमोन खिन्थु जोंनि न'खरावबो जे जोंनि जायगायावबो दि बेबायदि मेलेमजिबि गथ'फोर दं आंहा बहुद माने गोजोननाय दं आरो आसरित जोंनि बर'नि गेजेराव बा जोंफोरनि न'खरावनो बेबायदि गोरों गोरा ब्रिलियान्ट गथ'फोर जे जोनोम जानानै दङ नाथाय जों बेखौ जों एक समय जोथोन लागनो हायियाव किसुमान माने गथ'फोरा गोग्लैसोना थानायाव जों मुंदांखा जानो हायाखैमोन दिनै बर्तमान जों नुनानै मोनबाय जोंनि गथ'फोरनि गेजेरावबो मेलेमजिबो बहुद दङ आरो समाजनि सिन्था खालामनो गोरों बहुद दङ गावनि लाइफखौ दैदेनलांनो थाखाय नाजाग्रा बहुद दङ आं बेखिनिखौ माने बहुद गोथौसिमहालागै सिन्था खालामनानै बहुद गोजोननाय मोन्दों माने बेनि थाखाय आं बे गथ'आ बेसेबां साक्सेसफुल जानायनि थाखाय आं बहुद माने रोजा रोजा धन्यबाद होदों आं बर' बाजार एरियानि हिसाबै जानानै आं गावखौनो बिराद गोजोननाय मोन्दों जोंहा जोंनिनो फिसाजो होनना बुंनांगोन बेखौ दा जोंनि सिगांनि जोंनि आबसुनि वार्कार लोगोसे बियो सासे एम इ स्कुलनि फोरोंगिरिमोन बिथाङा गावनि फिसाखौ नाजानायनि गेजेरजों जिबायदि मोजां फरायनानै दिनै मोजां आसनियाव दिनै लाबोनो हादों बेनि थाखाय आं बिनि रुंसारि जादोंबा बिथांनि बिफानि सायाव आंनिखौ गोसो गोरबो गोजोननाय जासिदों बिनि बिमाखौबो जासिदों जोंहा नैबे पास जानाय बिथां मिस मायारानि बसुमतारी बिथांनिफ्राय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय हामग्लायनाय जासिदों मानोना जोंहा गोदोनिफ्रायनो जों जेला बर' हारिखौ नाजाबबाय थादों गोजौ मासिसिम लांनो गोजौसिम जोंनि गेरेमसा हारि दानायावहा दिनै बिथाङा सासे जोंनिफ्राय सना महरै जोंनियावहा नुजाथिनो हादों जोंनि बर'खौ गोजौआव लांनो हादों आं बिनिसाय बिखौ आरो आंनि गोसोजों बांसिन गोजोननाय जासिगोन आरो बियो जोंनि बर' समाजावहा जाहाथे सेथि जोंनि बर' एरियायावहा जोंनि बर' बाजार हिसाबै सासे हिन्जाव माहारि जानानैबाबो दिनै सेथि माबायावहा जे APS पास खालामनो हादों बियो बिराद गोग्गाथाव जोंनि थाखाय आरो बिनि जि जौगासारनाय बिनि जि जौगानो हानाय बे जोंनि एरियायाव आरो आगानखौ आरो दावगालांबाय थानो हागोन जोंनि मानगोनां प्रमद बर' साराबो दिनै जिखिनि जोंनि BTRखौ जिबायदि गोजौ थाखोसिम लांनो थांदों बड'लेण्ड सुपार 50नि गेजेरजों जिखिनि गोजौ मासिसिम लांनो नागिरदों बेयाव जोंनि बियो मोनफा मोनफा आगान जोंनि सुपार 50नि गेजेरजों जि साबा पास जादों बेजों लोगोसे बेजों जाखिनि जोंनि गुटाइ BTRआवहा जा 15 जन बिथांमोना पास जादों बेखिनिखौ आंनि गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय आरो बिथांखौ बरायनाय थाबाय